हेलौ लोगोफोर गुबुन मोनसे टपिकजों नोंथांमोननि सेराव फैफिनलायबाय फिन खेबसेबाव आसा खालामो नोंथांमोना बयबो बे भिडिअखौ मोजां मोनगोन आरो चेनेलखौ अनसायगोन। दा बाथ्राया जाबाय लोगोफोर माने इलेक्शन कमिशन अफ इन्डिया या जि डिलिमिटेशन खालामदों बा समस्ति दाफामफिननाय बे समस्ति दाफामफिननाया जोंनि थाखाय माने खहा जादों आरोना जोंनि थाखाय दुखुनि बाथ्रा जादों। खुद्रिसारनो गोनां जादों दा जोंनि गोबां आफादफोरा बा जोंनि बर' मानसिफोरा जोंनि एसटिफोरा माने बै बाथ्राखौ लानानै खुद्रिसारनो गोनां जादों आरोना। माने माखासे समस्तिफोरखौ सिफायनानै माने गुबुनजों सरजाबनाय माने जोंखौ बोखावनाय बोफ्लेनाय बेफोरबायदि खालामनाय जादों आरोना। दा जोङो बोखावोबा जों गावनो गोनां जायोब्ला मा जागोन जोंनि सुबुं अनजिमाया माने खम जागोन आरोना। राजनितिक भाबे जोंहा पलिटिकेल भाबे जोंहा जेबो खामानि मावनो हायै जाहैगोन आरोना। दा सरकारा बेफोरबायदि मानो खालामदों जोंनि मानसिफोरा जोंनि एसटिफोरा फ्राय जों माने गावनि हायावनो दिनै माइनरिटि जानानै थाखानायखा दिनै बे एसेल' सुबुं अनजिमाखाखौ आरोबाव बोखावबावनानै माने जोंखौ प्ले खालामनो नाजादों माने एसेल' सुबुं अनजिमा खालामनो नाजादों आरो जोंखौ बिनि गेजेरजों दुरबल खालामनो नाजानाय बायदि जों फिल खालामनो गोनां बायध'था जादों आरोना बेजों। दा बेफोरबायदि मानो खालामदों दा जों बे बाथ्राखौ साननानै नायनो हायो आरोना बिथांमोना गावसिनि लाभालाभखौ नायदों थारमाने नाथाय बिनि गेजेरजों जोंनि एसटिफोरा एबा बर' मानसिफोरनि जे खहा जादों बे बाथ्राखौबो बिथांमोना साननो नांगौमोन आरोना। दा बेनिखायनो जोङो बिनि सायाव खुद्रिसारदों गोबां जायगायाव जों खुद्रिसारदों आरो जों खुद्रिसारबाय थानांगोन आरो बिनि थाखाय जोङो जोंनि गोबां बर' आफादफोरा गोबां बर' राजखान्थि दैदेनगिरिफोरा माने खौसे जानानै बेनि सायाव जों खामानि मावनांगोन आरोना। जोंनि लुबैनाय बायदि जानो नांगोन बेयो। जोंहा सोलिबाय थानाय BTCआव बा BTRआव रानिं मोनसे गभर्नमेन्ट दङ जाय प्रमद बर' बिथांनि सरकार। दा दुखु गोनां बाथ्राया जाहैबाय बिथाङा हारसिङै सरकार दानो हायाखिसै BTRआव नङा होमब्ला जोंहा BJPनि हेफाजाब एबा मददजोंसो बिथाङा सरकार दादों आरोना। बे हिसाबै बिथाङा हयथ' स्ट्रंलि माने लुबैनाय बायदि गभर्नमेन्टखौ माने BJP गभर्नमेन्ट एलायन्स गभर्नमेन्टखौ माने प्रेसार खालामनो हानाय नङा खोमा नङा होमबा बिथांमोना माने स्ट्रंलि प्रेसार खालामनो हाया बायदि जाहैगोन। जोंनि बर' मानसिफोरा माने खौसे जानो रोङाखै दिनै। दा जोंनिया BTRआवहाय सिंगेल मोनसे हान्जाया सरकार दानो नांगौमोन दिनै BPF जायोबा BPFआ हारसिङै सरकार दानो हानाय जानांगौमोन। UPPL जायोबा UPPLआ हारसिङै सरकार दानो हानाय जानांगौमोन आरोना। दिनै UPPL गभर्नमेन्ट बा प्रमद बर'नि गभर्नमेन्टआ जुदि स्ट्रंलि माने आसामाव थानाय BJP गभर्नमेन्टनि हेंथायै खामानि मावोब्ला जेनेबा बांद्राय प्रेसार खालामोबा हयथ' बिथांमोना मा खालामगोन UPPLखौ बोख्लायनानै हयथ' हाग्रामानि BPF गभर्नमेन्टखौ हान्जाखौ माने सरकाराव लाबोनो हागौ आरोना नङा होमबा। नाथाय BPFनि हान्जायाबो जेब्ला BTRआव सरकार दागोन BJPनि मददजों फिन बे एखे लेभेलानो जाहैगोन नङा होमबा। बिथांमोनाबो माने बेबायदि सरकारखौ प्रेसार खालामनो हानाय नङा आरोना जिखुनु खामानियाव माने सिं जानानै लासै लासै बुङैसो माने खामानि मावनो गोनां जागोन आरोना बे एखेयानो बाथ्रा। दा बेनिखायनो जोंनि रायजो राजाफोरासो माने बेवहाय मदद होनांगोन। जोंनि रायजो राजाफोरा जेरै सोमावसारदों जेरै धरना होबोदों थिग बेबायदिनो जों जेब्लायबो खौसेयै स्ट्रंलियै जों माने आवाज दिखांनांगोन माने धरना होनांगोन जों डिमान्ड खालामनांगोन। जों पलिटिकेल हान्जाया BPF UPPL जायोब्लाबो जों पाब्लिकआ माने BPF UPPL जाबाय थानो नाङा। जोङो ज' जानांगोन खौसे जानांगोन। पलिटिकेल हान्जायाव थानाय मानसिफ्रा डाइरेक्टलि सापर्ट होनो हायाखैब्लाबो माने मरेलि बिथांमोना सापर्ट होनो नांगौ। जों पाब्लिकआ माने खौसे जानो हायो। मोनफ्रोमबो आफादा बेहाय बनसु एबसु साहित्य सभा होनलायनाय डिफारेन्स लायालासिनो माने जोङो एकदम बयबो खौसे जानानै खामानि मावनांगौ आरोना। जोङो थांनानै थानो थाखाय जों बायदि एसेल' सुबुं अनजिमानि मानसिफोरा हारिफोरा माने जेब्लायबो माने खौसे थाबाय थानो नांगोन आरोना। जोंनि एसटिफोरा खौसे जानानै थाबाय थानो नांगोन। जोङो गावस्रा गावस्रि जायोब्ला जानाय नङा माने मोनफ्रोमबो जेंनायाव जोङो माने मोगा मोगि जालांनो हानाय जानो नांगोन आरो बिनि थाखाय जोंनो खौसेखौ नांथारगोन। हारसाफोरनि कंग्रेस BJP बायदि हान्जाफोरा माने सायावल'सो नेरलायनाय निउस मिडियायावल'सो ओरै गाज्रि बुंलायगोन नेरलायगोन
नङा होमबा नाथाय सिङाव बिराद लोगोसे बिथांमोना नाथाय जोंनिया मा UPPL BPF माने निउस मिडियाफोरावबो एकदम माने नांलायगोन ओरै गाज्रि बुंगोन माने मोगथाङावबो बेबायदिनो माने सुथुर मार एकदमबारे पलिटिकेल भाबे जेरै सुत्र माने मोगथाङावबो बेबायदिनो सुत्र मार आरोना दा बेबायदिजों मा जागोन जों हारिखौ बोरै दागोन जों ना दा ST ट्राइबेलफोरनि गेजेराव जोंनि बर' हारियानो प्राय माने लार्जेस्ट आरो जोंनि बर' मानसियानो माने रल लाबोगासिनो दं आरो बेबायदिनो लालांबाय थानो नांगोन बिनि थाखाय जों माने खौसेयै खामानि मावनांगौ थ' एसेनोसै लोगोफोर भिडिअखौ मोजां मोनदोंबा मोनसे लाइक खालामदो आरो चेनेलाव गोदानबा नोंथाङा बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो